दायो आंबो बोर बिनि आरोना नै जोंना सान्थि होनदों आंबो इसोरनाव एसे मन' होनोसै हेल' लोगोफोर गुड मर्निं दिनै बे गोथार मंगलबार सानावहाय बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय थालायबाय नै जोंहा इथिंजाय जिरेक्सा मा होनो खला होगासिनो आरोना मा बिदों मिथिया आरो बेफोरखौ मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों नै ओरैजाय लाबोबाय लोगोनि बाइक नैयाव दङ सैमाया उन्दुनानै बेयाव आं जाबाय देलायगासिनो आइना नायगासिनो आइनायाबो माने इन्जुरावनो जोंहा न'आनो नै ओरैसिना दा हानि बेनिखायनो इन्जुराव सिथाबना दोनबाय आलायनानै दायो आं ओंखारखांबाय आरोना आंनि डिउटिया फुं समाव मोनाबिलि समाव दामोन गोजोनहाय नै गरमथार फांखा सालायगासिनो ओमफ्राय नै बुरलाफोरा बेल' देलायग्राफ्रा एकदम आलाय सिलाय जाना दंजोबो मोखाङाव दाफबग्राफ्रा आरो बिराद गरम आरोना खाफालफोरानो नै जोंख्लाबजोबो दुगैबाबो जेबो लाब गैया ओरैबायदि गरम जायो दायो थांगोन मा बाथासि दिकेजुलि आलासि जानो बेरायना फैनोसै दिनै सानैजों बोराय बुरि स्रायनो बेसेबा गोबाव जाबाय थांनो मोनाखै बेबो थांखायाखै हाबा जानायनिफ्राय थांनो मोनखायाखै हमना ला स' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम दा जों थांनो ओंखारनोसै आरोना सासे खला होखांबाय ओंखारनो गानबायनो जोमबानो जाबाय आरोना फुरा भिडिअखौ नायलांबानो जाबाय